अमृत ब्रिक्सिया आन्दालन 2024 नि बिफां गायनायनि मावफुंजानायखौ नायबिजिरदों। चिरां जिल्ला काजलगाव फरेस्ट डिविजननि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफ्राव आसाम सरकार आरो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै थांनाय समफ्राव चिरां जिल्लानि दाब दाब जायगाफ्राव 5,78,000 बिफां गायनायनि मावथांखिया मावफुंजानायखौ हाथिसार 15 BN SSB, Government of India, Ministry of Finance Department of Revenue Office of the Superintendent Land Customs Station, हाथिसार आरो गुबुन गुबुन BCDC-फ्राव नायबिजिरहैदों होननानै फोरमायो DFO कुंजन बसुमतारी बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै थांनाय समफ्राव गोबां ओनसोलाव अमृत ब्रिक्सिया आन्दालन 2024 नि बिफां गायनाय हाबाफारिखौ मावबोदोंमोन आरो बैफोर हाबाफारिखौ आबुङै मावफुंदोंना मावफुङाखै बेखौ नायबिजिरनाय हाबाफारिया बे समाव सोलिगासिनो दं। दागगारियाव बाहाय बेरायफैनायनि खोथाया जाहैबाय जोङो बिथांमोननि जानाखि सिकिउरिटि माबा बेखौ जोङो एसेसमेन्ट खालामनो फैदों। लोगोसे जोंहा बिथांमोननि हेफाजाबैनो जोङो प्रटेक्शन खालामनो गोनां जायो। जा माखासे माने टेक्निकेल उसुबिदाफोर दं, जाय टेक्निकेल उसुबिदाफोरखौ बिथांमोननि बेकआप लानानै जोङो मावनो गोनां जायो। बेनिखायनो जोङो माने जेसेबांनाखि जोंनि एरियायाव एजेन्सिसफोर दं, बे एजेन्सिसफोरजों जोङो रायलायनानै जोंनि माखासे माने गेपफोरखौ जोङो मेकआप खालामनानै खामानिखौ मावनो हायो। दा बेखौनो माने थांखि लानानै जों फैदों जे बिथांमोनहा जोंखौ प्रटेक्शननि बेलायाव बेसेबां माने क'अपारेसन होनो हायो बिथांमोनजों जों रायलायबाय, सिंनि बाथ्राफोरखौबो रायलायबाय आरो बिथांमोना दानि सोलिफुबाय थानाय जानाखि बिफां गायनायनि मावथांखि ब्रिक्स आन्दलन जानाखि बिफां गायनायनि बे माने मावथांखि बेहाय बिथांमोनहा बेसेबां बिफां गायनो हाखो, बेसेबां फट' आपल'ड खालामनो हाखो आरो बेसेबांसिम माने टारगेटखौ फिलआप खालामनो थाखाय माबादि स्पिडआव खामानि मावनांगौ बेफोरखौ रायलायनो थाखाय जोङो दिनै बाहाय नुजाफैदों। दा जोङो लोगोसेनो माने कास्टम अफिसावबो हाबगोन। बिथांमोनहा फरेस्ट प्रडिउस जोंनि माने उइथिन इण्डियानिफ्रायथ' नङा, माने आउटसाइड इण्डिया भुटाननिफ्राय बेसेबांनाखि फरेस्ट प्रडिउस ओंखारबोदों बेयो माबादि रेगुलेट खालामदों, बिथांमोना बेसेबां कास्टम क्लियारेन्सखौ होखांखो, दा बेफोरनि डाटाफोरखौबो जों लागोन। लोगोसे BCDC जानाखि चेयारमेनफोर, जानाखि अंगनबादिनि बायद'मोन, जानाखि माने आशा बायद'मोन, बिथांमोनखौ माने बिफां गायनायाव अमृत ब्रिक्स आन्दलनाव बिथांमोनखौ माने जगदान खालामनो होदों। बिथांमोनानो गायदों। फट' आपल'ड खालामनो थाखाय बिथांमोनखौ जोङो इनकारेज होलांगोन। दा जों माखासे चेयारमेनफोरजों रायलायलांगोन, माखासे बायद'मोनजों आरो माखासे माने सिकिउरिटिनि अफिसारफोरजों जोङो गोबां बाथ्रा जोङो रायलायलांनो होननानै दिनै जोङो सिकिउरिटि एसेसमेन्टजों लोगोसे माने अमृत ब्रिक्स आन्दलननि जानाखि मावथांखि बेखौ माने साक्सेस खालामनायनि बिथिङै जोङो गोबां बाथ्रा रायलायबाय आरो बेखौ जोङो माखासे माने सुबुंफोरजों आरोबाव रायलायलांबावगोन। आरो जोंनि माखासे रायजो राजाफोरखौ जोंनि बे माखासे हाग्रा ओनसोल बा जोंनि फरेस्ट एरिया बेखौ माबायदि रैखाथि होनांगौ होननानै नोंथाङा सानो? फरेस्ट एरियाखौ रैखाथि होनायानो जोंनि थांखि। दा रायजोफोरखौ जोङो माने सांग्रांथि बा जागरुकता जोङो रायजोफोरनि गेजेराव लाबोनांगोन, जाहाथे माने बिफां लाइफांखौ माने संरैखाथि खालामनायाव बिथांमोनाबो हेफाजाब होनो हायो। दा बेखौ रैखाथि खालामनो थाखायनो जोङो माने गोबां एजेन्सिसफोरजों कम्बाइनलि खामानि मावनो थाखाय जोङो जुरिजेनदों। बावैसोनो जोंनि बे एरियाया माने खावसे एरियाया माने वाइल्ड लाइफ डिक्लेयार जानो थांगासिनो दं। जुदि जायोब्ला सिकिउरिटि पइन्ट अफ भिउ जोंनि माने जानाखि वाइल्ड लाइफ प्रटेक्शन एक्ट 1972 बे एक्टआ माने बेवहाय एप्लाइ जागोन। अब्लानिया बावहाय माने गोख्रों आयेननि राहा बेंखनथाय थागोन। दा बे राहायै जोङो माने संरैखाथिखौ खालामलांनो हागोन होननानै जों सानदों। लोगोसेनो जोङो प्रिन्स एरियायाव जेसेबांनाखि गामियारि सुबुंफोर दं बिथांमोननि गेजेराव जोङो मोनसे सांग्रांथि आरो जागरुक माने माखासे एवारनेसखौ जोङो लाबोनानै बिथांमोनखौबो बे संरैखाथियाव हेफाजाब होनो थाखाय जों खावलायगोन। थेंक इउ।
मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।